गिबि गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरग्रोनाय जाबाय जे बे बिजोंनि गेजेरजों आं बेखौनो क्लियारिफिकेसन होनो नागिरदों। मैया अबे मिटिङाव माबोरै बबेनिफ्राय मा मेसेज मोननानै आंनि थाखाय मोनसे मेसेज होदों जे आङो 15 16 नैबे फेब्रुवारि दानाव इउपिपिएल दोलोआव जइन जागोन होननानै बुंदों जोंनि मानगोनां बारग' डेपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथाङा। बिथांजोंथ' आं बे बेलायावहाय जेबो डिटेल्स आं जेबो रायज्लायनाय जायाखै। बिथाङा आंनाव मोनसे समावहाय फन हरदोंमोन आरो सोंदोंमोन नोंनिफ्राय मा, बे खोथाखौ बिथाङा बुंदोंमोन। आं दासिमबो क्लियार जायाखै बे खोथाखौ, बिनि सिगाङावहाय आं बुंहरनायमोन। बेबायदि बुंहरसेयावबो बिथाङा मैया जे मा खोथा लानानै बिथाङा आंनि सोमोन्दै बिथाङा इउपिपिएल दोलोआवहाय जइन जागोन होननानै बुंदों, बेखौ आं माने क्लियारिफिकेसन आंनिफ्राय होनो सानदों जे बेवहाय जेबो फेथि गैया। जुदि आं बबेबा मोनसे दोलोआवहाय थांनो नागिरदोंमोन, थांनो नागिरोब्ला आं मोनसे दोलोखौ आं लिड खालामबाय थानाय मानसि। दिनै आं 17 बोसोर बिपिएफ दोलोआव जुरिजेननायनिफ्राय दिनैसिम दङ। गेजेरावहाय बिपिएफ दोलोनि अननायाव जोंनि बिपिएफ दोलोनि आफादगिरि तथा आगुनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारिनि बिथांनि अननायावनो आं एमसिएलएबो जाखांबाय 5 बोसोर। सासे एमसिएलए जानाय, सासे बिपिएफ दोलोखौ दैदेननाय दैदेनगिरि सासेया बबेबा दोलोआव थांनो नांगौ जायोब्ला निस्सय बे दोलोनिफ्राय बियो रेजिगनेसन लेटार गथायग्रोनांगोन, बेनि उनावहायसो सिद्धान्त जागोन। बे सिद्धान्त जाखांनायनि उनावहायसो बबेबा दोलोआवहाय थांनो हागोन। दा मैयानि जिथु जाथाय, आं बेखौ गुरैहै खावलायगोन। आं सोरखौबा समालसना खालामनो थाखाय आं लुबैयाखै जे जायफ्रा बुंदों आंखौ इउपिपिएल दोलोआवहाय जगदान खालामगोन, जायानो बुंदों बिथाङानो क्लियारिफिकेसन होथों, बबेनिफ्राय मा मोननानै बिथाङा माने बे इउपिपिएल दोलोआव हाबगोन होननानै बुंदों। आं नेरसोन बर' हिसाबै आंबो सासे कर्मिसो, सासे दोलोखौ नायग्रा बा दोलोखौ माने लिड खालामग्रा सासे माने कर्मि। बे दोलोआव आं मा नुदों नुवाखै, दिनै जुदि जेबो नुवाखैमोनबा 17 बोसोर आं माने बे दोलोआवनो थानानै दोलो खालामगासिनो दङ। दायो आथिखालाव जोंनि राजखान्थिनि थासारिया जि अबस्था जानानै दङ, बे नोजोरखौ नायोब्ला, बे बिथिंखौ नायोब्ला जों नुयो बिपिएफ दोलोआनो बयनिख्रुइबो साबसिन हामसिन बे जोंनि नैबे बिटिसि ओनसोलाव आन्सलिक दोलो हिसाबै दोलो जानानै दङ। दा बेखायनो आं गुबुन दोलोआव थांनांगौनि जेबो खोथायानो गैला। आरो जुदि थांमारनायमोनब्ला आंनियावहाय माबा नङा माबा मोनसे इसारा नांगौमोन। दिनै आङो आंनि कर्मि, आंनि नेता, आंनि दैदेनगिरि, आंनि कलिग बिथांमोननो आं रावनोबो बेबादि बाथ्रा बुंनाय जायाखै। खिन्थु फंसे बाथ्राखौ आं बुंदोंमोन, आंनि दोलोनिनो दैदेनगिरि, बिबानगिरि, आंनि कार्यकर्ता बिथांमोननि सिगाङाव सम सम आं बुङो, आंखौ अनेक दोलोआ कनभिन्स खालामो, खिन्थु आं दिनैसिम जेबो कनभिन्स जायाखै, जेबो माने खोथा आं होनाय जायाखै ना। बिथांमोनाथ' माखासे प्रलबन होयो, सोरबाया एमएलए बानायनो नागिरो, सोरबाया एमसिएलए बानायनो नागिरो, सोरबाया माबा बानायनो नागिरो। एमसिएलए एमएलएआनो जे मोनसे दोलोनि उद्देश्य लक्ष्य, बेथ' जेबो जानो हाया। साफ्रोमबो मानसिया एमसिएलएबो जानो हाया, साफ्रोमबो मानसिया एमएलएबो जानो हाया, दैदेनगिरिबो जानो हाया। नाथाय दोलोखौ मोजां मोननानै दोलोआ जुदि सरकाराव फैयोब्ला मोनसे बेबस्था खालामनानै रायजो राजानि अभाब अभिजोगखौ पुरन खालामनांगौनि दायथ'आ दोलोनियाव थायो। दा थांनाय गोलाव समावहाय बिपिएफ दोलो जानानै जेरैबायदि रायजोनि आखा आखांखिया समस्याफोरखौ समाधान खालामनाय जादोंमोन, हानायखिनिखौ खालामदों आरो थाबावनाय माखासेखौबो आरोबाव समाधान खालामनो थाखायनो दिनै बिपिएफ दोलोआ थांनानै दङ। आं सानो बिपिएफ दोलोआव जेरैबायदि जायबायदि माने दैदेनगिरि, बिबानगिरि आरो कार्यकर्ता, जोंनि सोद्रोमाफोर, बिबानगिरिफोर आरो जोंनि शुभाकांखि जेसेबांखिनि रायजो राजाफोर दङ, बिथांमोना बेखौनो नेनानै दङ। गोलाव समाव जेरैबायदि रायजो राजानो हेफाजाब होबाय, नैबे 5 बोसोराव जि अबस्था जादों, दायो बिटिसिनि अबस्थाया बुंथावला। बुङोब्ला मोननैबो दोलो, बबेबा बबेबा दोलोखौबो जों बुंनांगौ जायो। दा जायखि जादोला, जों सोरखौबा सोंखारिनानै सोरखौबा बुंनानै जोंनि इमेजखौ जों मोजां खालामनो बेयाव जों गैया। जोंनि आदर्श दंखायो, बिपिएफनि आदर्श दंखायो। बिपिएफआ मोनसे आदर्शनि गेजेरजों, प्रिन्सिपाल आइडिअलजिनि गेजेरजों दिनै रायजो राजाफोरखौ लानानै, बिभिन्न जाथि जनगस्थिखौ लानानै बे नैबे बिटिसि ओनसोलनि सारबांगिं जौगानाय हाबाफारिनि थाखाय बा जौगानाय खामानिनि थाखायनो दिनै बिपिएफ दोलो खालामनानै रायजो राजाफ्रा बेवहाय मुखुब जानानै दङ। आं आसा फारिनाय थाबाय आंनि क्लियारिफिकेसनजों जाहाथे जोंनि दैदेनगिरि, बिबानगिरि बिपिएफनि बिथांमोननियावबो जाहाथे सन्देह थालाया, मायबाफोर दंमारोमोन ना, बेखायसो खोथा ओंखारदों होनना। दा खोथाया ओंखारखागोन। दिनैनि थारिखआवहाय बयबो बिदिनो प्रलबन होयै होयै बायदिसिना खोथा बाथ्रा दिहुननानै सोरनिबा इमेजखौ गाज्रि खालामनो थाखाय बयबो राजनिति हान्जायानो बेबादि पलिसिनि गेजेरजों खारनोबो हागौ। नाथाय बिपिएफ दोलोआ दिनै स्ट्रिक्ट। दिनै जों गावबो गसंथानानै बुंनो हायो, फैबाय थानाय समाव बिपिएफ सरखारानो जागोन, बिपिएफ दोलोनिफ्रायनो सरखार जागोन। सरखार जागोनखौ जों मिथिसेयावबो जों जे दिनै आरो गुबुन दोलोआव थांनांगौ, बेनि मा खोथा थाबावनो? दा बेखायनो आं मैयानि जा जिथु जाथाय, बेखौ आनफरचुनेट होननानै बुंदों। आरो जाय मानसिया बुंदों दिनै आंनि मुङानो गैया, आंनि मुंखौनो खारिनो हायाखै, दुखुनांथाव बाथ्रा। आं एक्स एमसिएब्ला आंथ' नेरसोन बसुमतारी नङा, आं नेरसोन बर'सो। मैया जा जिथु आंखौ क्लियारिफिकेसन होदों बिथांमोननिफ्राय, बियो नंखाय। जोंनि दोलोनि सोद्रोमा, जोंनि दोलोनि दैदेनगिरि, जोंनि दोलोनि जाय माने सुबुंफ्रा जोंनि बिपिएफ दोलोखौ मोजां मोनो, रायजो राजा, मानिजाथाव रायजो राजा, बिथांमोनखौ आं गुरैहै खावलायबाय, आंनि सायाव जेबो सन्देह थानाङा। आं फैबाय थानाय समावहाय बिपिएफ जानानैनो दैदेनलांगोन, बिपिएफ जानानै खामानि मावलांगोन आरो बिपिएफनि थाखायनो आं खामानि मावगोन। आरो जोबथारनायाव बेखौनो आं बुंनो नागिरदों बिबां जाहाथे फार्दार सोरबा सासे माने दैदेनगिरियाबो, गुबुन गुबुन दैदेनगिरियाबो जाहाथे बुङा, आं बेखौ क्लियारिफिकेसन होनानै नैबे सुंथाब माने बे बिबुंथिनि गेजेरजों फोसावनाय जाबाय। गोजोन्थों। खाम्फानि सायाव मा बुंनो लुबैयो नोंथाङा? बेखौनोथ' आं बुंबाय, खिन्थु आं खाम्फानि थाखाय आं जेबो बाथ्रा बुंनो नागिरा। बिथाङा मा साननानै आंखौ बुंदों, बे बेनिसो बाथ्रा। खिन्थु आं बिथांजों बेबायदि सोमोन्दो लाखिनानै खामानि माने खामानि मावाखैबो आरो ओमफ्राय नैबे माने बेलायावहाय मावनायबो नङा। बिथाङा दोलो नागारदों, मा उद्देश्यखौ लानानै नागारदों, गुबुननि माने उद्देश्यफोरखौ आं मिथिया। बिथाङा निस्सय माबा मोनसे उद्देश्य लानानै खालामनोबो जानो हागौ, बा नङाबा गाव गावनि माबा मोनसे खोथा लानानै बिथाङा खालामनोबो हागौ। खिन्थु आंनि नोजोराव आंथ' बिथांमोनखौ आं दायो हाम्बोल रिकुवेस्टसो खालामो। बिथांमोनानो बिटिसि सिस्टि खालामदों, बिथांमोनानो बिपिएफ दोलो खालामदों। आंथ' जुनियर बावसो, आं उनावसो हाबदों बिपिएफ। उनाव हाबदोंब्लाबो खिन्थु आंबो माने जुनियर नंला दायो। 17 बोसोर आं अतिक्रम खालामबाय। 2008 मायथाइनिफ्रायनो आं बिपिएफआव जयेन जादों। 2008निफ्राय दिनै 2025सिम फैबाय। अब्ला बे गोलाव समाव आं बिपिएफनि मोजां गाज्रिखौ आं गावनो मोनदांदों आरो बिपिएफ आं खालामनानै दिनै रायजो राजाजों आं गावनि सिनायथिखौ लादों। आंहा गुबुन सिनायथि गैया। बिपिएफनि दैदेनगिरि बा बिबानगिरि नङाबा सासे सोद्रोमा हिसाबै आं दिनै सिनायथि जायो। दा बेखायनो आं गुबुननि बाथ्रा आं बुंनो नागिराखै। दा बिथांखौ आं गुरैहै खावलायगोनसो, हायोब्ला जोंनि दोलोआव गिदिंनानै फैफिन। आरो बिथांजों लोगोसे जेसेबांखिनि दैदेनगिरि, बिबानगिरि दं, बिथांमोनाबो बिपिएफ दोलोआवनो फैनानै जों बयबो खौसेयैनो ज' ज'यै खामानि मावनांगौ। आरो बेनिफ्राय नैबे आद्रा थानाय जोंनि मावनो गोनां जा खामानिफोर, बिटिसिनि समावनो माखासे दफाफोर दंमोन, बे दफाफोरखौ जों दिनै मावफुंजोबनो हायाखै। बिटिसिनि दहाय लानानै बिटिआर जादोंब्ला बिटिआरखौबो जोंनो नांगौ, थिगैनो दं। बिटिआर जानायावबो जा बुंनांगौ बाथ्रा गैया। बेयाव जा दफाफोर दङ, बेखौ मावफुंनो थाखाय जों बयबो जयै खौसेयैसो खामानि मावनांगौ। बिटिसियानो मेनब्ला, बेखौनो दहाय लाना बिटिआर जादोंब्ला, जोंहा बिटिआरखौ होननानै बुंनांगौनि बाथ्रा गैया। बेवहाय आयेनबो गैखाया। आयेन जायोब्ला उननि बाथ्रा, माबोरै जों आयेननि गेजेरजों जों थांनांगोन, बेखौ आयेना बुंगोन। अब्ला जों दायो आफादथ' आयेन गोनां बिटिसिनि बे मथेयैनो जों सोलिबाय थादों। दा बिटिसिजोंनो जोङो दायो निर्बासन थांनाय खेबावबो जों जाबाय, 40था समस्थिखौ लानानै निर्बासन जादों। फैबाय थानाय निर्बासनाबो हयथ' बे 40था समस्थिखौ लानानैनो जागोन। अब्ला मा बिटिसिनि खोथाखौ लानानैसो जोङो दायो निर्बासनावबो बाहागो लानांगोन। दा बेखायनो आं गुरैहै खावलायगोन, थाबावनाय माखासे मावनो गोनां खामानिफोर, बेफोरखौ जों मावनो थाखायसो जों दिनै बिपिएफ दोलोजों दंफायो आरो बिपिएफ दोलो जानानैनो जों रायजोनि मोजां खामानि जों मावनांगोन। गोजोन्थों।